Sendiri malah kan ada gula, kita munasih. Sendiri malah kan ada gula, kita munasih. थारैनो दिनैनि दिनावहाय रसमा ब्रह्मआ बयजोंबो अनजाथाव सासे क्रिएटरमोन बिथाङाहाय थ' मानि थाखाय मानि कारनावहाय दिनैनि दिनाव रायजोनि मेल खुंजानानै दिनै बिसार खालामनायनि गेजेरजों बिथांखौ माने सेन्डालनि माला आलायनो गोनां बायदि जाखो निस्सय थारैनो बिथाङाबो मोनसे गोरोन्थि खामानिखौ मावदोंमोन ओंखायनो दिनैनि दिनाव बिथाङा बयजोंबो अनजाथाव सिनायजाथाव सासे मोजां सुबुंब्लाबो मानि थाखाय सेन्डालनि मालाखौ आलायजानो गोनां बायद' जाखो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन मेन जाथाया सोरनि थाखाय जादोंमोन आरो मा खारननि थाखाय दिनैनि दिनावहाय रसमा ब्रह्मआहाय सेन्डालनि मालाखौ आलायजादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं बांद्राय गोबाव खालामनानै सिदानो डिसक्लेमारखौ लागायना होलांनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन नायलांदो बिदिब्ला Sendiri malah kan ada gula, kita munasih. Sendiri malah kan ada gula, kita munasih. Baidan buja nama, mansura. Mini dengso. Lanjut, sini bujung buat kita lagi. One hour later. जों दाबो बुंनो बेखौ मानसि सामोन मानसि बियो जे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना बै दिननिफ्राय बेसेबां डकुमेन्टस दं एमए पास जानायसिम बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ हौवानिफ्राय डकुमेन्टस बानायनायखौथ' मोननांगोन जिखुनु जाया फरायनायखौ जेन'बा जुन मासनि 8 तारिखआवनो गोमादों गथ'खौ हस्टेलाव लांनानै बिनिफ्राय खबर गैया नागिरबाय जों हालाय हाफाय नागिरबाय केस होबाय खबर गैया जुन मासनि गेजेराव जोङो मानसिखौ दिहुननो हाबाय बेंगालराव हमजाबायबो
आंनि नागिरनायनि खारना बेनो आं बेजों माने संसार जाफिननो होननानै आं बेखौ नागिरदोंमोन उन्दै गथ'बो दं हिसाबै आं बेखौ नागिरदोंमोन थाखा फैसा गारनानै गावसो मा बुङो दा गावनिफ्राय बेखौ बुंनानै आं दोनथ'बाय तो बेनोमोन लोगोफोर निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय थारैनो दिनैनि दिनावहाय रसमा ब्रह्मआ बयजोंबो अनजाथाव सासे क्रिएटरमोन बिथाङाहाय तो मानि थाखाय मानि कारनावहाय दिनैनि दिनाव रायजोनि मेल खुंजानानै दिनै बिसार खालामनायनि गेजेरजों बिथांखौ माने सेन्डालनि माला आलायनो गोनां बायद जाखो निस्सय थारैनो बिथाङाबो मोनसे गोरोन्थि खामानिखौ मावदोंमोन ओंखायनो दिनैनि दिनाव बिथाङा बयजोंबो अनजाथाव सिनायजाथाव सासे मोजां सुबुंब्लाबो मानि थाखाय सेन्डालनि मालाखौ आलायजानो गोनां बायद' जाखो लोगोफोर ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायदों दिनैनि दिनावहाय नोंथांमोना हाजारखि सिगांजों मोजां दिन्थिया मानो उनथिंगालि जुदि गाज्रि खामानिखौ मावोब्ला नोंथांमोना सानसे नङा सानसे इसोरनि मायाबि गेजेरजोंहाय हमजानो गोनां बायद' जागोन दिनैनि दिनाव जिहेतु रसमा ब्रह्मआ रायजोनि मेलनि बिसारजों लोगोसे सेन्डालनि मालाखौ आलायजादों आरोना लोगोफोर निस्सय थारैनो नंगौ आंल' नङा नोंथांमोनाबो माब्लाबानि दिनावहाय मा जागोन बेखौ रावबो हमदांस' हाया थारैनो बिथांमोननि खाफालावहाय बेफोरबायदि जानो गोनां बायद' जोंमोन खोमा आरोना लोगोफोर थ' बेनि गेजेराव आं आरो बांद्राय बुंनानै बाथ्राखौहाय फोलावलियासै जाबायदि बुंनांगौ जाबायदि मोनथिनांगौ जाबायदि नुनांगौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो अलरेडि नुखाबाय आरो बिथांनि बिसारखौ माबोरै खालामखो आरो दायनिगिरिया रसमा ब्रह्मनि ना बिथां जारिमिन ब्रह्मनि जाखो नोंथांमोना अलरेडि जोबजासिम नायदोंब्ला बुजिखाबाय आरो जुदि बुजि मोनाखैब्ला बे भिडिअखौनो नोंथांमोना रिपिट खालामनानै नायफिन मेन जाथाया मेन दायनिगिरिया सोर जागोन आरोना लोगोफोर सोर जाखो होमब्लानो बुजि मोनगोन थ' जियानो जा आरो आं जोबथारनायाव माथो बुंबावनो नोंथांमोना जाबायदि मोनथिखाबाय बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव फिन रिपिट खालामफिननायावहाय माबाफोर आंनि गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनिबो सेरावहाय आं निमाहा बिबाय गोबां समनिफ्रायनो नोंथांमोना गोबां सुबुङानो बिथांमोननि जिहेतु क्लेरिफिकेसनखौ लाबोजानो लुबैदोंमोन मोनथिजानो लुबैदोंमोन नालाय लोगोफोर 2 मासनि 3 मासआनो दिनै 4 मास दान मोनब्रैयानो जालांनो हमबायमोन आरोना लोगोफोर बिथांमोननि जिहेतु बेफोरबायदि रायजोनि मेल मिटिंनि गेजेरजोंहाय बिसार खालामनाया जोबथाहैगोन होननायखौ रावबो सानाखैमोन थ' दिनैनि दिनाव बिथांमोननि जिहेतु रायजोनि बिसारजोंहाय जोबथानाया थांबाय थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसेल' रिकुवेस्ट बे भिडिअखौहाय नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे हाजासिम बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे गोबां सुबुङानो गोनो गोथो जानानै दंमोन बिथांनि बेफोरबायदि क्लियारिफिकेसनखौ नायनो होनानै आरोना गोबोर बेनिखायनो नोंथांमोना बयबो जेन नायनानै बुजि मोनो ओंखायनो बयबो शेयार खालामदो थ' जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय